थारैनो जोंनि भारत सरकारा मोनसे गिदिर थिरांथा लाबाय जे जोंनि भारत हादर आरो चाइनाजों जेरैबायदि दावहा नांहां थासारियाव दङ बेनि थाखायनो जेरैबायदि चाइनाया जोंनि भारत हादरखौ नायनो हाया बेबायदिनो जोंनि भारतआबो बिसोरनि चाइना हादरखौ चीन हादरखौ नायनो हाया मानोना सुथुरजों सुथुर मालाबाबो नायलायनो हाखाया ओंखायनो भारतआ चाइनानि जेसेबां एप्स दं बे एप्सखौ जोंनि भारतआव बाहायनो होआ जोंनि बे भारतआव जेसेबां सुबुंफोर दं बे सुबुंफोरनो बाहायनो होआ होननानै थिरांथा लाबाय ओंखायनो जोंनि भारतआव बे चाइनानि एप्सफोरा बेन जासिगोन दिनैनिफ्रायनो जासिगोन मोनफा मोनफा जागासिनो दं दा बावैसो टिकटकआ बेन जाबाय बिदिनो लासै लासै बेन जाजोबगोन मा एप्स बेन जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आवगायनायनि सिगाङाव जे नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अब्ला गाहायाव साबस्क्राइब बाटनखौ साबस्क्राइब खालामना ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकन फैगोन बे बेल आइकनाव थुनानै अलखौ सेलेक्ट खालामनानै ला थ' लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नाम्बार 1आव दं जोंनि चाइनिज एपआनो जाबाय जोंनि बयनिबो जों बेखौ नुनो थाङो बे एप्सआनो जाबाय जोंना टिकटक जाय जोंनि भारतआवनो बयनिख्रुइबो इउजार गोबांसिन जोंनि भारतआनो गोबांसिन बाहायो आरो जोंनि भारतनिफ्रायनो 30% बिथांमोननो थाङो अब्ला सानना नाय 30% 100%निनो सारा वर्ल्डआव जेसेबां हादर दं बेनिनो जोंनि भारतनिफ्राय 30% बिसोरनो इनकाम थाङो अब्ला सानना नाय चाइनाया जोंनि चीन हादरा जोंनि भारतनिफ्राय बेसेबां खामायगासिनो दं आरो गुबुन एप्स दंबावोसो बे अनलि मोनसे एप्सनिफ्रायनो बिथांमोना 30% आर्निं खालामो जोंनि भारत हादरनिफ्रायनो अब्ला सानना नाय लोगोफोर चाइनाया जोंनि भारत हादरनिफ्राय बेसेबां आर्निं खालामगासिनो दं बेसेबां खामायगासिनो दं आरो सेकेन्डआनो जाबाय शेरिट जाय जों भिडिअ जाय फाइलफोरखौ जों शेयार खालामबायना बे शेरिट आरो जेन्डारजोंबो जों बे जेन्डाराबो बिसोरनि एप जेन्डारजोंबो जों भिडिअ फाइलफोरखौ शेयार खालामलायनो हायो आरो लाइकि हेल' इउसि ब्राउजार बेफोर गासैबो चाइनिज एप नोंथांमोना नायलां बे लिस्टखौ आं नोंथांमोननो होनाय जादों स्क्रिनाव नोंथांमोना नायलां मोनफा मोनफा नायलां अब्लानो नोंथांमोना बुजिगोन फरायनानै मोनफा मोनफा नायलां डिसक्रिपसनावबो आं होना होगोन नोंथांमोना जाहाथे बे एप्सफोरखौ बाहाया मानो होनब्ला बिथांमोना जे चाइनाया जोंनि मबाइलनि डाटाखौ लांनोबो हागौ गुबुन गाज्रि खामानियाव बाहायनोबो हागौ डाटाखौ बोरै बाहायनो होनब्ला नोंथाङा जेब्ला बे एप्सखौ इनस्टल खालामना लायोना अब्ला पारमिसन बियो टिकटक नोंथाङा जुदि इनस्टल खालामगोन अब्ला बिथांमोना पारमिसन लायो जोंनि मबाइलनि जाय केमेरानि लागोन जाय स्पिकारनि लागोन माइक्र'फननि लागोन जाय फाइल स्पेसनि लागोन गासैनिबो लाजोबो अब्लासो बेखौ जों सालायनो हायो बेबायदिनो लाइकआवबो बिदिनो पारमिसन लायो हेल' सालायबा हेल'आवबो पारमिसन लायो आरो शेरिट सालायोब्ला शेरिटआवबो पारमिसन नांगौ आरो जेन्डार सालायोब्ला जेन्डारावबो पारमिसन नांगौ इउसि ब्राउजारावबो पारमिसन नांगौ माने गासैबो पारमिसन जाय जोंनि फनखौ बिथांमोननो गथायना होनाय बायदि जाखायो बिथांमोननि आखायावनो थायो जोंनि फना जेब्ला बे एप्सफोरा नोंथांनि मबाइलाव इनस्टल थागोन ओंखायनो नोंथांमोना जुदि बे एप्सफोरा दं नोंथांमोननो जुदि बे एप्सफोरा दं अब्ला थाबैनो आनइनस्टल खालामनानै लाब्लानो जाबाय टिकटकखौथ' अलरेडि जोंनि भारत हादराव बेन खालामखाबाय आरो गासिबो बेन जालांजोबगोन अब्ला लोगोफोर भिडिअआ बेसिमनोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंब्ला हाजासे शेयार खालामना होदो बाय बाय